हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलखौ नायदोंब्ला अननानै जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर गिबि गिबियावनो आं आखाइ खबजोबनानै नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ हाजासे सापर्ट होयो बा मदद होयो बिनि थाखाय मानोना आंबो गुबुनफोर बादि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो हायो बिनि थाखाय। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ साननैसो जाबायमोन लाबोनो हायैया मानोना आंहा प्रेक्टिकेलि माखासे उसुबिदा दंमोन बिनि थाखाय आङो भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों रायज्लायनो नागिरनाया बेनो जे जोंहा रन्जन दैमारि सारनि गनाय गयै बा बिथाङा दिनैनि समावबो जेलाव दङ दा बिनि सोमोन्दैनो आं फंनैसो नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों आरोखि। दा बेनो रायजोफोर जोंहा दिनैसिमहालागै रन्जन दैमारि सारा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जेलावनो दङ आरो जों आसा खालामदोंमोन जे बिटिआर एकर्डआव बिथाङा सिगनेटरि जालायनानै बिटिआर एकर्डनि माखासे एग्रिमेन्टफोरजोंनो बिथाङा गगोन होननानै बा गनांगौमोन होननानै आरो दिनैनि समावहाय बिटिआर एकर्ड जानाया 4 बोसोरानो जालांबाय नाथाय बिथाङा बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि जानानैबाबो बिथाङा दिनै गनो हायाखै। दा बाहाय माखासे सिङावहाय पलिटिकेलि माखासे साजिसफोर थानो हागौ बिनि थाखायनो बिथांखौहाय जेलनिफ्राय हगाराखै होननानै आं सानो आरोखि। दा दुखु गोनां बाथ्राया बेसो जे जोंहा प्रमद बर' सारा दिनैनि समावहाय रन्जन दैमारिखौ लानानै मा बाथ्रा रायलायदों मिडियानि सिगाङावहाय नोंथांमोननो आं बे ससे भिडिअ क्लिपखौ होनानै होनो लुबैदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौहाय ससे नायनानै लादो। सार रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै बिथांनि जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों। नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय बेयो एसे गोब्राब जादों। बावैसो जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' एनडिपिनि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों जों जयै हम मिनिस्टारजों रायज्लायहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा माबा मोनसे लामा बरननो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय दा बिसायख'थिया फोसावजाबाय। दा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन। थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो आरो आं सानबाय नोंथांमोना बिनि सायाव हमनो हाबाय बा बुजिनो हाबाय। दिनैहाय बिटिआरनि जिएम बा बिटिसिनि जिएम मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारि सारनि सायावहाय मा फोरमायखो नङा होमबा। दिनैनि समाव बिथाङा बुंदों जे बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो रन्जन दैमारि बिथाङा कनभिक्टेड खामोन। नंगौ कनभिक्टेड खामोन नाथाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावथ' एकर्डनि गेजेरजों गनांगौमोन बा बिथाङा केसआ थायाथों मानो जायाथों मानो थाबाय थाथों नाथाय बिथाङा बेलनि गेजेरजोंथ' गनो हानांगौमोन। जाय समाव नांगौमोन बिथांखौ बेल होनो हादोंमोन नाथाय नाङै समाव बिथांखौ दिनै मानो बेल होनो हायाखै सोंथिया बेसो जादों। दिनैहाय गावजोंनो लोगोसे सिगनेचार होफानाय बिटिआर एकर्डखौ खालामनाय जे बिथाङाबो सासे सोद्रोमा दिनै बिथांखौ बे एकर्डनि गेजेरजों मानो बख'नो हादिया। दिनैहाय थारैनो खालि माखासे नाटक बा माखासे मा होनो बेखौ दिन्थिफ्लानो थाखाय रायजो राजानो बिथांखौ बेलाव होनानै सिगनेचार होनायनि थाखायल' दिनै थगाय थसि लांनानै बिथांखौ सहि होहैनाय जादों नामा सोंथिया बे। बेनिफ्राय आं प्रमद बर' बिथांनि नैबे बाथ्रा बुंनायाव आंहा गोजोननाय मोनाखै बा आङो खुब सानदोंसो जे बिथाङा मावबाय थादों सिगांनिफ्रायनो बिथांनि गनायनि थाखाय अहरह खामानि मावबाय थादों होननानै बिथांखौ सख'नो थाखाय अहरह खामानि मावबाय थादों होननानै बिथाङा सिगां समनिफ्रायनो बुंबाय थादों। नाथाय दिनैसिमबो बिथांखौ बख'नायाव साक्सेस जाबोनो हायाखै। दिनैसिम 4 बोसोरनि बारलांबाय बिटिआर एकर्ड जानाया नाथाय बिथांखौ बेलाव
हगारनो हायिया जोबोद दुखुनांथाव होननानै आं सानो। आरो बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया नैबेबाव जे जोंहा दाख्लै बावैसो जे रन्जन दैमारि सारनि हियारिं जादोंमोन, बे हियारिंआवबो दिनै बेलखौ मोननो हायाखिसै बिथाङा। दा बे बेल मोननो हायैनि गेजेरावनो बा सायावनो प्रमद बर' बिथाङा मा बुंखो, जे बिथाङा बुंदों माने दा समाव इलेक्सनबो फोसावबाय, इलेक्सन फोसावनाय हिसाबै दा बे खामानिया जाथ'नाय नंला, जोङो इलेक्सन बायनाय लोगो लोगोनो न'खर मन्थ्रिजों थांनानै जोङो रायज्लायहैफिनगोन बा बिनि सायाव जोङो माबा मोनसे मोजां लामाखौ नागिरफिनगोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय बियो बेसेबां सैथो जों दिनै नोंथांमोनहाबो बुजियो, जोंबो बुजियो, एबा जों हमनो हायो जे जोंहा इलेक्सननि तारिखआनो फोसावबाय। थ' इलेक्सननि तारिख फोसावनाय लोगो लोगोनो जोंहा माखासे जायफोर बिबानाव थानाय मिनिस्टारफोरानो जा बा जेखुनु माने डिपार्टमेन्टनि MP MLA आनो जा, बिथांमोनहा गासैबो पावारलेस जायो। दा बिथांमोनहा दिनैनि समाव पावार गैला। दा इलेक्सन बायखांनायनि उनावबा बिथांमोना सरकाराव फैफिननो हायो ना हाया, बे समासो खिथासिगोन। नाथाय जोङो इलेक्सन बायखांनायनि उनावहाय बै रायज्लायनो होननाय बाथ्राखौ जोङो मा फोथायनो हायो बा जोङो मा फोथायनाय लानो हायो? थ' बिथांमोना फैनोबो हागौ, पावाराव फैयाबो जानो हागौ। फैयोब्लाथ' जों मोजाङै मोजां रायज्लायफिननो हागोन, बा बिथांमोननि माखासे एडभाइसजों बा बिथांमोननि माखासे नाजानायजों हयथ' जानोबो हागौ जुदि बिथांमोना सरकाराव फैफिनोब्ला। नाथाय जोंथ' बेखौ गेरेन्टि होनो हाया जे बिथांमोना सरकाराव फैफिनगोन। बियो मोनसे गणतन्त्र देशसो, रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बेखौ सायख'गोन। रायजो राजाया दिनै जुदि बिथांमोनखौ गाज्रि मोनोबा बिथांमोनखौ बासिनानै जोगारगोन। दा बेसो जोबोद दुखुनांथाव जादों। जोङो इलेक्सननि उनाव जुदि बिथांनि बाथ्राखौ रायज्लायनायनि खोथा बुंनायाव आंहा माने फोथायनाय गैया आं मोनदों आरोखि। जेन' हक आङो जायखिजाया इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जाहाथे जोंनि रन्जन दैमारि सारा जेल सिङाव थानानैब्लाबो मोजाङै मोजां देहा मोदोम जिउ सोलेरखौ लाखिबाय थानो हाथों, आरो फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां बिथाङा गाहाम देहा लानानै जों बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फैनो हाथों उदां अख्राङाव, आं बेखौ आर'ज खालामबाय। थ' रायजोफोर, आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।